लावखौना गाव गावनि खामानियाव नांथाबबायानो मावखानांखागोन लोगोफोर नङाबालाय देनां गाव गावनि अनजालुखौलाय बोरैथो जाहोनो आलाय नोंसो सफैबाय आरो अरन जोंहा एसे उनसो जाबावबाय जेबो नङा दे आलाय दानिया नोंसोरो गावबा गावनि खामानिखौ मावलांबानो जाबाय जागोन दे अरन फैदो लोगोफोर फैदो लोगोफोर गोसो होनानै मावहाय नङाब्ला देनां अनजालुफोरजों फासिजागोन आयौ लोगोफोर मेंलायलायबायसो सान्दुङाबो जा गोसाथार हनै आदामोनहा गोलोमफ्रु जोबथारबाय माथो लोगोफोर बेसे समायदों जों बयबो बिदि मावथिजायोब्ला रावबो निखावरि जानाय नङा आरो जों रावबो रसा नांनाय नङा होनबा लोगोफोर नोंगौ अरन दे अरन रैसुमै सिफुंनि देंखोजों दोंसे मेथाइ रोजाबनो दान्दिसे रंजादिनि नङाहाय माथो अरन दे अरन जागायदोना बोथोरखौ बिदिब्ला जों रंजानोसै दे बिदिब्ला रेडि जादो Kenapa?
Kerasa, sabar. Nanti dia punya tujuan yang macam mana? Nanti dia punya secepat kesenai semua lah. 네, 리기다. 네, 장파 호텔을 가시게. 네, silakan dari kita lah. 네, 리기다 작은 오런. 네, tak dari kita. 홀로를 볼. Oh, sabar.